सिगांनो बयनिसिमबो खुलुमगोरनाय थाबाय। आं दिनै मोननैसो भिडिअ लाना फैनो नागिरदों। मानो होनना बुंबा दानि जेनाखि इउपिपिएल सरकार बा बिटिआर सरकार बिथांमोनहा 5 बोसोर ओरैनो माने खोथा होयै होयै दोनलांबाय। खोथा होयै होयै दोनलांनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ आं बुंगोन दिनैसो 5 बोसोर जोबहां जानायखायसो गामि ओनसोलाव गिदिंदों आरो गामि ओनसोलाव हाबदों माने भट बिनो। दा साफ्रोमबो रायजो राजाफ्राथ' मिथिखागौ बिथांमोननि जेनाखि उद्देश्य बेनो जाहैबाय भट बिफ्लानाय आरो 5 बोसोर थगायनानै जाबावनो नागिरनाय। दा बे हिसाबैनो आङो दिनै मोननैसो माबा खालामगोन बाथ्राखौ बुंगोन। बे बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि जेनाखि इपिपिखौ दिनै इपिपि जोनोम जानायजों लोगोसे बयबो इपिपिखौ हांख्रायदों आरो इपिपि पार्टिखौ पलिटिकेल पार्टिखौ बयबो माने गावनि गोसो गोरबोनिफ्राय बरायदों। दा बिथांमोननि बरायनायनि गेजेरजोंनो इपिपिआ एबाराव 100आव 80%आ सरकार फैखागोन। दा सरकार फैगोन दोलोजोंसो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा थागोन। नाथाय बे थगायसुला प्रमद बर'नि सरकारजों रावबो थानाय नङा। दा बेखायनो आं बुंगोन बिथाङा थगायनायनियाव मास्टार आरो बिथांमोननि जेसेबांनाखि दोलो दङ दल दङ जेसेबांनाखि पार्टि दङ इउपिपिएलआव जेसेबांनाखि सोद्रोमा दङ बा वार्कार बिथांमोन दङ लिडार दङ बिथांमोनहा गासिबो थगायनायनि अनगा जेबो गैया। दा बेखायनो रायजो राजाफ्रा थिग जेरैबायदि बे जेरैखि जाया माने इउपिपिएलआ जेनखागोन। दा जेनगोन इउपिपिएल पार्टिजों थानानैथ' रावबो मुलाम्फा गैया। दा देरहागोन जेनाखि इपिपि पार्टिजों थानानै देरहासार खालामनानै जेरैबायदि जेन'बा गावनि मोननांगौ मोन्थाय बा बर' हारिनि बा बिटिसि ओनसोलाव थानो हानाय बा मोन्थायखौ बयबो गोसो होयो। दा दिनै बिथाङा जेन'बा नै थिपकाइआव दासिमबो दावराव। थिपकाइ ओनसोलाव दिनै बे हाखौ जेरैखि जाया फानगोन आरो बे फानगोन। मानो होनना बुंबा बिनि ट्रान्सआ गैला आरो बेखौ सिन्था खालामना दङ प्रमद बर'आ। मानो होनना बुंबा एबार आं जेनखासिगोन बेखायनो बेखौ फानग'नानै आङो दस्रायाव हा बायनानै थाखुमा हायाबा उफाय गैला होननानै बिथाङा बेखौ गोसो जागासिनो दङ। थिपकाइ ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायहरगोन। मानो होनना बुंबा बिथांनो थैलाय उजिलाय हा होनो नाङा। मानो होनना बुंबा बे सासे दालालसो। दिनै बिथांमोननि जेनाखि इउपिपिएल दोलोनि जेनाखि सोद्रोमाफ्रा बुङो प्रमद बर'नि नेतृत्व बा प्रमद बर'नि दैदेननायावसो सान्थिया फैगारलायबायनो। नाथाय सान्थिखौ सोर खालामदों? प्रमद बर' खालामदोंना एनडिबिआ खालामदोंमोन? दिनै एनडिबिआ सान्थि खालामदों नंगौ। नाथाय एनडिबिखौ बिथाङा गावनि माबाजों हिंसाजों मेगन गोसाजों एनडिबिखौ साफ्रोमखौबो माने गोजोननाय होनो हायाखै बिथाङा। एनडिबि होननानै बुंबा बिथांनि एलार्जि होननानै बुंजायो। मानो होनना बुंबा दा बिथाङा एनडिबिखौ ओरैबायदि नासयबाय ओरैबायदि माबाबाय आरो बेल' नङा एनडिबिखौ नासयनायखौ जों बुंनो थाङामोन। मानो रायजो राजाफोरखौ नासयनायासो मेन खोथा। रायजो राजाफोरखौ दिनै नासयदों। रायजो राजाफोरखौ दिनै थगायदों। रायजो राजाफोरखौ थगाय दिनै गावसो न' बिल्डिं हा बायख्रुबगासिनो दङ। दिनै नै जेन'बा नै आं मोनसे प्रुफ होनो हायो। दिनै फेरेंगायाबो 1 कौटिनि हा बायबाय कारिगावनि खोलाजों 1 कौटिनि हा बायबाय बियो। होमबा बहानिफ्राय मोनखो दिनै फेरेंगा मोनहालाय माथो दंमोन नङा होमबा रायजोफोर? बे नोंसोरखौ थगायनानै दिनै हा बायनाय रायजो राजाफोरखौ थगायनानै सम्पति आरजिनाय रायजोफोर बेखौ नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनाया मोजां। बेखायनो दिनैनि दिनाव जेनाखि बिटिआर हालामाव बिटिसि हालामाव दिनै सोलायनायखौ नांगौ होननानै दिनै रायजो राजाफ्रा खावलायनाय हांख्रायनाय हिसाबै दिनै आं सानो मानो होननानै बुंबा दिनै 5G टावारा नांबाय होननानैहाय। मानो होनना बुंबा 2G 4G रावबो सालायला। दा 5G गोदान ओंखारनाय हिसाबै 5Gखौ सालायसै। दा बेखायनो दिनै इपिपिआबो 5G होननानै बुंनानै लानो हायो आरो 5G टावारा नांबाय इपिपि पार्टियाबो। मानो होनना बुंबा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै इपिपिखौनो नांगौ होननानै बयबो खावलायबाय आरो बयबो हांख्रायबाय। दिनै जेरैखि जाया मानो रायजो राजाफ्रा बे ट्रेक्टर गेग्रेब गेथेब ट्रेक्टराव भट थुआलासिनो इपिपिनि जेनाखि सावगारियाव भटआ थुखागोन। बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरगोन आरो रायजो राजाफ्रा दिनै सोलायनायखौ नांसिगौ होननानै बुंबाय। मानो होनना बुंबा बिथांमोननि जेनाखि 5 बोसोर उन्दुर थानानै ससियेल मिडियायावल' गुब्ला ओंखारनानै ओरैबायदि गोजोननाय फैबाय ओरैबायदि समायसा मोजां जाबाय थासारिया स्लिम जाबाय होननानै बिथांमोना मिडियायावल' ओंखारो रायजोफोर। बेखायनो बिथांमोननि जेनाखि इउपिपिएलनि जेनाखि नेम निथि बेखौ जाल्दाब गारथारदो। इउपिपिएल होननायाव मोजां लिडार गैया। इउपिपिएलआव जेसेबां लिडार दङ बे फैलार लिडार जोब। मानो होनना बुंबा प्रमद बर'नि मोनसेबो खोथा दाननो हाया। प्रमद बर' थगायसुलानि खोथा फंसेबो बिसोरो बावगारनो हाया। बेखायनो जेनाखि बिटिसिआवहाय
जेनाखि मोनसे मोजां जेनाखि इयुन जेनेरेसना जेरैबादि थांनानै थालांनो हागोन इयुन जेनेरेसना जेरैबादि साख्रि मोनलांगोन बेखौ माने नोजोर होनानै दिनै एपिबिआ जोनोम जादों आरो बिथांमोनहा दिनै मोनसे ओरैबादि मोजां मोनसे पलिटिकेल पार्टिमोनब्ला दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ कौटि रां लानानै बिथांमोनहा मालाबाबो फानहरनाय नङामोन स्टेटआव। दा बे स्टेटआव फानहरनायनि गेजेरजोंनो रावबो साख्रि मोनाखै आरो रावनोबो साख्रि होनो हायाखै आरो रावनोबो स्किम होनो हायाखै। बिथांमोननि थगायनाया दिनै मोगथां महराव फैबाय। बेखायनो गोनो गोथो जायालासिनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा एपिबिखौ मदद खालामो होननानै आं